लोगोफोर आंनि चेनेल जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोबाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जागोन गोथार जुलिनि भिडिअखौ मानो लाबोनाय जाखो होनोब्ला आं बेखौनो बुंगोन दि जोंनि बर' समाजाव हाबा गिदिर खुंनाय बा गोथार जुलि गिदिरै बर लाबोलायनानै हौवा गोदान लाबोलायनानै खुंनाया फ्राय खमिलांबाय। बेखायनो बेबायदि नियमा जेन 50 बोसोर उनाव जोबलांनोबो हागौ होननानै साननानै नैबे भिडिअखौ सेबखांनानै लानाय बायदियै आङो भिडिअखौ खालामनाय जाबाय। माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायबाय। थ' बिदिब्ला थुदो भिडिअखौ जागायनोसै, जयैनो गोथार जुलिखौ नायनोसै, हौवा गोदान हिन्जाव गोदानखौबो नायलांसै। सिगांजों नायब्ला बिमा दंमोन, उनजों नायब्ला बिफा दंमोन, गेजेराव नायब्ला ड्राइभार ना बिदामोन बेबा। मबाइल नाम्बार बिबाय बायनो सानस्लाबबाय बायनानै मोनबोआखिसै। বুঢ়াঙে লিবি মাজত একদম দীঘলকে আয়ু দীঘল এতিয়া খুব দিয়ক বস খেৱা খুলুম মানে Terima kasih.
खुलुमदो नेव गोरलै लगाव गले मिलो दे फाले ओरिजिनल देखानो गं ना फिदिनो बे गं ना थाबाय था खेबनै खेब जाव हिसाबै थान्दा मोनसे बिदिब्ला नोंथांमोना गासैखौबो नुजोब्बाय गासै नेम निथिया जोबना थांजोब्बाय माला सोनायनिफ्राय लानानै फोथा फोननाय आसान सोनाय गासैबो नियमा जोबना थांजोब्बाय दा बिनि उनाव बरायनानै न'आव सोहैसिगोन हिन्जाव गोदानखौ आरो बिनि उनावनो हौवा गोदाना उनावहाय बेरायथिफोरा दिहुनना लांसिगोन दा गोथार जुलिखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों अननानै कमेन्ट खालामदो एसेनोसै भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों